बयबो फै बर' सुबुंफोर फै बयबो फै बर' सुबुंफोर आखाइ हमलायनानै गोसो खौसेयै सावथुन मुलुगाव आगानहोनि गोसो खौसे रंजा खुसि बर' सावथुन मुलुगखौ जौगाहोनि हारिनि सिनायथि हारिनि मोनथाय फैदो जों बयबो जौगाहोनि बर' सावथुनखौ फै बयबो फै बर' सुबुंफोर फै बयबो फै बर' सुबुंफोर जिगु मायथाइनि डिसेम्बर दाननि 6 आरो 7 अक्ट'आव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय हलथुगाव ओनसोलनि फैलाव फोथाराव आगान सुरबाय थामथि बर' सावथुन फोरबो थामथि बर' सावथुन एना एनि नेवसिना फै जों बयबो नों सावथुनखौ जौगाहोनि गोदान गोजाम गासिबो बिबानगिरिफोर
जानजि खाफ्रानानै गोसो खौसे फै जों बुंनि बर' सावथुन मुलुग थांनानै थाथों बर' सावथुन मुलुग जिउआवथों फै बयबो फै बर' सुबुंफोर फै बयबो फै बर' सुबुंफोर आखाइ हमलायनानै गोसो खौसेयै सावथुन मुलुगावनि गोसो खौसे रंजा खुसि बर' सावथुन मुलुगखौ जौगाहोनि हारिनि सिनायथि हारिनि मोनथाय फैदो जों बयबो जौगाहोनि बर' सावथुनखौ फै बयबो फै बर' सुबुंफोर